खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना माब्ला नैबे जीवन प्रेरणा स्किमनि 2500 फैसाखौ मासाव मोननो हागोन आं बेनि बागै नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आं नोंथांमोननिसिम थारिख एबा खालारखौनो खोन्थाहरनो सानदों खै थारिखनिफ्राय नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ मासाव 2500 करे आरो बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट हरनो सानदों दायो एसे खोनानानैबो बेखौ मोननो हानाय जादों सोरबा नोंथांमोना 12,000 बेबादि फैसा मोननो हाबाय होननानै दा बेनिखायनो माबादि फैसा मोनमारनो हामारखोना हामाराखै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि बागैनो खोन्थाहरनोसै नोंथांमोना गोबांनो सोंहरबाय थादों आरो दा जोंहा भेरिफिकेसन लेभेला एप्लिकेसन इन डिसबार्समेन्टसिम जोंहा सहैबाय दे जोंहा गिबियावनोथ' एप्लिकेसन विथ कलेज अथरिटि बे जोंहा दायो जानानै फैजोबबाय गासिबनाबो नोंथांमोना गावबागावनि स्टेटासाव नायबानो जाबाय दा बेनिफ्राय एप्लिकेसन विथ इउनिभार्सिटि बेबो जोंहा भेरिफिकेसन जाबाय दा बिनि उनाव एप्लिकेसन विथ प्रग्राम अफिसार जोंहा बेबो जानानै फैबाय भेरिफिकेसना दा बिनि उनाव एप्लिकेसन इन डिसबार्समेन्ट जोंहा बेबो जोंहा माबाया भेरिफिकेसना जानानै फैबाय दा बिनि उनाव जोंहा लास्टआव मोनसे दङ कमप्लिटेडआ माब्ला जागोन जेब्ला नोंनिसिम नैबे 2,500 थाखा 250सो होनबावबायलै 2,500 फैसाया नोंनि बे बेंक एकाउन्टाव जेब्ला हाबफैजेनगोन अब्लासो नोंथांमोननि बे एप्लिकेसनाव मा देखायगोन कमप्लिटेड बेबादिसिम नोंथांनिया भेरिफिकेसना जानानै फैगोन दा बे जाहैबाय जोंनि नैबे जीवन प्रेरणा स्किमनि एप्लिकेसन स्टेटासा दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो बेखौबो बुंहरग्रोनाय जाबाय नोंथांमोना गावनि स्टेटासखौ चेक खालामनानै नोंनिया बबेसिम दायो सहैना दंथ'यो जेनेबा सोरनाबा दाबो नैबेसिमावनो दंना एप्लिकेसन विथ कलेज अथरिटियावनो सोरनियाबा थाबथाना दं होननानै बेखौ मिथिना मोननो हानाय जादों दा मानि थाखाय बेबादि जादोंथाय दा बेखौथ' हमनो हाला दा बेबादि नोंथांमोना जानानै दङबा नोंथांमोना गावबागावनि कलेजाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामना सोंहरबानो जाबाय आंनिया दिनैसिमबो नैबे एप्लिकेसना कलेज अथरिटिनिफ्रायनो आवगायाखै माने नैबे कलेज माबायावनो अथरिटियानो आंनिखौ माने भेरिफिकेसन खालामना हराखै होनना नोंथांमोना बुंबानो जाबाय अब्लासो आवगायगोन नङाबा नोंनिया थाबथाना थागोन आरो नोङो फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेथ' जाहैबाय आरो बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेखौबो बुंहरनो सानदों जेनेबा नोंथांमोना नैबे एप्लिकेसन इन डिसबार्समेन्टसिम नोंथांमोननि स्टेटासा मोनहैथ'वाखैबो जानो हागौ सोरनियाबा एप्लिकेसन विथ प्रग्राम अफिसार बिसिम सहैबायबो जानो हागौ दा बेबादिबाबो जेबो नङा नोंथांमोननि खामानिया थाबैनो जाखागोन आरो सोरनाबा सिगां सोरनाबा उन बेबादिथ' जाखायो नोंथांमोना बेखौथ' बयबो मिथिखागौ नाथायबा नोंथांमोननिया जुदि एप्लिकेसन विथ कलेज अथरिटियावनो नांथाना दङबा हले नोंथांमोना कलेजाव खबर लानांगोन आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय आरो गोबांनियानो रिजेक्ट जादों होननानैबो बेखौ मिथिना मोननाय जादों दै दा बेनिखायनो स्टेटासखौ मोजाङै चेक खालामनानै आरो बिनिफ्राय जोंहा कन्टेक्ट नाम्बारबो होनाय दंखायोमोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानैबो सोंहरबानो जाबाय नैबे हेल्पलाइन नाम्बारखौ नोंथांमोना नुदों जानांगौ जुदि रिजेक्ट बायदि जादोंबा नोंथांमोना नैबे कन्टेक्ट नाम्बार होनायाव कल खालामनानै सोंहरबानो जाबाय बे जोंहा अफिसियेल हेल्पलाइन नाम्बार बे सोंनानै नोङो खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय दा बिनिफ्राय फैदो नोंथांमोना नैबे चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन जोंहा स्किमनि गाइडलाइन्स बायदिबा नोंथांमोना फैगौ फेब्रुवारिनि 1 तारिखआव 2,500 फैसाखौ मोननो हागोन एबा मोनजेननो हागोन दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिना मोनबाय जानांगौ स्किमनि गाइडलाइन्सआव होनाय बायदिबा बिथांमोना नैबे जीवन प्रेरणा स्किमनि 2,500 फैसाखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव सोजेनगोन फेब्रुवारिनि 1 तारिखनिफ्राय जोंहा दिनै जानुवारिनि 2 तारिख दा बेनिखायनो जोंहा खामानिया एसे दंबावो फेब्रुवारिनि नोंथांमोना 1 तारिखआवसो नैबे चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि 2,500 फैसाखौ मोनजेनगोन आरो जुदि बिनि सिगाङावनो सरकारा जुदि सोयोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा बिथांमोना सोआबो जानो हागौ जेनेबा फेब्रुवारिनि 1 तारिखनि सिगां बिथांमोना सोआबो जानो हागौ जेराव बिथांमोना फेब्रुवारिनि 1 तारिखआवसो सोगोन होननानै बुंखानायखाय दा बेनिखायनो फेब्रुवारिनि 1 तारिखआव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बे जाहैबाय जोंहा जीवन प्रेरणा स्किमनि आपडेटआ नोंथांमोना गोबांनो सोंहरबाय थादोंमोन माब्ला फैसाखौ मोनगोन होननानै दा बेखिनियावनो आं नोंथांमोननिसिम दायो सोंहरनाय जाबाय नोंथांमोननि स्टेटासा माबायदि जानानै दं बेखौ भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय जाहाथे आं नोंथांमोननिखौ मिथिनो हायो दानिया फैदो नोंथांमोना नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दाथ' बेखौ मिथिनो मोननाय जादों नोंथांमोननि बे एप्लिकेसन स्टेटासा सोरनियाबा पेमेन्ट सेन्ड टु पिएफएमसिम जानानै दङ नाथायबा फैसाया दिनैसिमबो नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव हाबफैयाखै होननानै आं दायो बेखौ मिथिना मोननो हानाय जादों आरो
दा जिखायनो जाम्बानो नोंनि बे स्टेटासा दायो माबायदि थासारियाव दङ नोंथांमोनासो बेखौ मिथिगोन नोंथांमोना बयबो नायनानै आंनो खोन्थाहरदो भिडिअ कमेन्ट बक्सआव नाथायबा मोनसे खोथा नोंथांमोना नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ आसामनि एमएलए नि सिगां नोंथांमोना मोननायनि गोबां चान्स दङ जेनेबा थांनाय बोसोरावबो नोंथांमोना फेब्रुवारि मार्च मासाव नोंथांमोना नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ मोननो हादोंमोन दा बिनिखायनो बे बोसोरावबो नैबे 2022 मायथाइयावबो नोंथांमोना फेब्रुवारि मार्च मासावनो नोंथांमोना नैबे फैसाखौ मोननांगोन एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ दा बिनिफ्राय जोंहा एमएलए नि इलेक्शना नैबे माबायावनो जागोन नालाय मार्चआवनो जागोन जा मार्च एप्रिल जोंहा बे मोननै मार्चआव मान्थआव जोंहा माबाया जागोन इलेक्शना जागोन दा बिनिखायनो नोंथांमोना बे माबाखौ आसाखौ लाबानो जाबाय एमसिसिआ जुदि फेब्रुवारिनि लास्ट उइकआवनो नांगोनबा अब्ला नोंथांमोना फेब्रुवारि मासावनो मोनगोनखौबो आसाखौ लानो हागोन नङाबा जुदि सोआबा हले नोंथांमोना आसाखौ लानो नांला नैबे मे जुनावसो नोंथांमोना नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ मोनहैनो हागोनखौ आसाखौ लानो हागोन नाथायबा गोबां चान्सआ दङ जेनेबा थांनाय बोसोरावनो फेब्रुवारि मार्चआवनो जेब्ला एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ सोदों दा बिनिखायनो बे बोसोरावबो नोंथांमोना बेखौनो आसाखौ लानो हागोन फेब्रुवारि हालागै नोंथांमोना नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ मोननो हागोन होननानै दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिना मोनजोबबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया बयबो भिडिअखौ मुक्सआव माबाफोर सोंनांगौ दङबा नैबे जीवन प्रेरणा स्किमनि बागै एनएसपि स्कलारशिपनि बागै दा बेफोरनि बागै नोंथांमोना गासिबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय एबा नोंथांमोना आंनिसिम सोंहरबानो जाबाय माखौबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा आरो बिनिफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामदो एसे उनाव आं नोंथांमोननिसिम माबाफोर आपडेट मोननो हायोबा आं नोंथांमोननिसिम माने भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन नैबे जीवन प्रेरणायानो जा बायदियानो जा दायो गोबां माने केन्डिडेटफ्रा एसे कमप्लेन खालामदों आरो नैबे जीवन प्रेरणा स्किमनि बेलायाव सोरनियाबा माने गोबांनियानो माने रिजेक्ट जादों बायदि होननानै बेखौ मिथिना मोननो हानाय जादों आं आसाखौ खालामदों नोंथांमोना बयबो मोजांखौ एप्लाइ खालामदों होननानै मोजांखौ सोंलांबाय नोंथांमोना बयबो मोजाङैनो एप्लाइ खालामदों होननानै आं आसाखौ खालामदों रिजेक्ट जायोबा जोबोद लस जागोन जेनेबा नोंथांमोना मासावनो 2500 करि फैसा मोनगोन बोसोरसेनि थाखाय अब्ला बोसोरसेयाव नोंथांमोना 30,000नि खाथियाव मोनहैगोन दा बिनिखायनो 30,000नि खाथियाव माने 30,000खौनो नोंथांमोना मोनहैगोन दा बिनिखायनो नोंथांमोना एसे मोजाङै एप्लाइ खालामदोंबा मोजां जागौमोन रिजेक्ट जालायनायबा गोबां लस जागोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामदो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों